खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ गोजोनथाव खौरां। दिनै 22 जानुवारि सुबुंखान्थि सानाव गोदान दिल्लीनि कर्तव्य पथआव जानो गोनां हादरारि पेरेडआव एनसिसि कन्टिनजेन्टनि जानानै मिल्टन ब्रह्म आरो अनजलि दैमारिया बाहागो लागोन। नैथि खौराङाव दङ खासिबारि गामिनि मिनुथि बसुमतारिया गारिनि जाब्रबथायजों गोब्राबै जखम जानानै फाहामथाय लागासिनो दं। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 10 जानुवारि खालि चिरां जिल्लानि सिङाव थानाय गुरुबासा खासिबारि गामिनि मिनुथि बसुमतारिया गारिनि जाब्रबथायजों गोब्राबै जखम जादोंमोन, जायनि जाहोनाव सोनाब बंगनि सिलिगुरियाव थानाय निउटिया गेटवेल माल्टि स्पेसियेलिटि हस्पिटालाव आइसिइउआव फाहामथाय होगासिनो दं। मिनुथि बसुमतारिखौ फाहामथाय होनायाव गोबां रांनि गोनांथि जादों। बेनिखायनो गोसो अनफावरि रायजो राजाफोरनिफ्राय दुखुथिया नखरनि सुबुंफोरा रांनि अनसुंथाइ मोननो हास्थायदों। रांनि अनसुंथाइखौ 3443889593 एकाउन्ट नाम्बाराव हरनो हागोन। बेनि अनगायैबो किउआर क'डनि गेजेरजोंबो हरनो हागोन। थामथि खौराङाव दङ दुखुनांथाव खौरां। मैदेरनि गाग्लोबनायाव दिनेश बसुमतारिनि जिउ खहा। थांनाय मैयानि हराव हाग्रानि मैदेरा क'क्राझार जिल्लानि उल्टापानि ओनसोलाव थानाय गोजोनस्रि गामिनि दिनेश बसुमतारिखौ गाग्लोबना जिउ फोजोबना गालाङो। ब्रैथि खौराङाव दङ हादरसानि माखासे जायगाफोराव खायसे सुबुंफोरखौ हमनानै आयेननि गेजेरजों साजा होबोदों। नाथाय अब्लाबो बेफोरबादि हाबा मावनायनिफ्राय खायसे सुबुङा नागाराखै। बेबायदि समावनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय प्रतापकाटायाव सासे थिर खेला एजेन्टखौ पुलिसआ हमनो हादों। मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों बिथा खालामनानै फकिराग्राम पुलिसआ प्रतापकाटा बाजाराव सं दाननानै 42 बोसोर बैसोनि दीपक कुमार शील मुंनि सासे सुबुंखौ हमनो हायो। हमजानाय थिर खेलानि एजेन्ट दीपक कुमार शीलखौ आयेननि गेजेरजों साजा होनाय जागोन होनना पुलिसनि सुलुङा फोरमायदों। बाथि खौराङाव दङ उदालगुरियाव 62 केजि गान्जाजों लोगोसे सासे सुबुंखौ हमदों। उदालगुरि जिल्लानि माजबादआव खबब्रै गारिजों लोगोसे गान्जा जब्द खालामदों। माजबाद पुलिसनि सिग्रोमनायाव 62 केजि होबथाजानाय गान्जा जब्द खालामनाय जादोंमोन। जब्द खालामनाय गान्जानि बेसेनखौ 6,20,000 रांनि जागोन होनना बुंदों। माजबाद पुलिसआ जाथायजों सोमोन्दो थानाय सासे गान्जा फालांगिरिखौ हमनो हादों। हमजानाय सिखाव फालांगिरिया माजबाद पुलिस थानानि सिङाव थानाय नगाव गामिनि 30 बोसोर बैसोनि सिगम बसुमतारि होनना मिथिनो मोन्दों। मोनसे स्रोद सुलुंनि बिथाजों रौता सार्कोल इन्सपेक्टर उत्पल शर्मानि दैदेननायाव माजबाद पुलिस थानानि दैदेनगिरि सन्जय कुमार दुबेजों लोगोसे आइसि प्रणब बरुवा, एसआइ चित्रनील दास, लालपानी पुलिस थानानि जुबिन खातारनि दैदेननाय मोनसे पुलिसनि हानजाया हरनि 9:30 रिंगासोआव AS12R3902 नाम्बारनि गंसे साखा खबब्रै गारिया अरुणाचलनिफ्राय फैगासिनो दङमोन। जेब्ला पुलिसआ गारिखौ होबथानो इसारा होदोंमोन, अब्ला काराव थानाय सुबुंफोरा पुलिसखौ नुनानै कारखौ लाखिनानै सानै सिखाव फालांगिरिया खारखोमालाङो होनना मिथिनो मोननाय जादों। द'थि खौराङाव दङ जिएमसिएचआव 13 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि अजद थिखांदों। गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो सासे 13 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। बे गिख्रंथाव आरो सोंखारिथाव जाथाया थांनाय 19 जानुवारियाव जिएमसिएचनि इउर'ल'जी वार्डनि सिङाव जादोंमोन। मख'नो गोनांदि जिएमसिएचआव फाहामथाय लाबाय थानाय 13 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ सासे क्लिनार बयआ जिनाहारि खालामदों। गाग्लोबजानाय हिनजावसानि बिमाया अजद होनाय बादिब्ला क्लिनार बय आब्दुल रशीदआ वार्ड टयलेटआव जिनाहारि खालामदोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला 13 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ किडनिनि बेरामखौ फाहामनो थाखाय 13 जानुवारि खालि जिएमसिएचआव थिसननाय जादोंमोन। नाथाय 19 जानुवारि खालि 12 रिंगासोआव हिनजावसानि बिमाया मुलि बायनो थांनाय समाव खाबु लाना क्लिनार बय आब्दुल रशीदआ वार्ड टयलेटआव जिनाहारि खालामदोंमोन। स्निथि खौराङाव दङ जाहारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 14थि बोसोरसालिया जथुम्मानि थान्दै मेलनि गेजेरजों गोजाम मावफुं आफादखौ सिफायनानै गोदानै दैमालु बरगयारिखौ आफादगिरि आरो अरगें बरगयारिखौ गाहाय नेहाथारि बिबान होनानै गोदान मावफुं आफाद दानानै लानाय जाबाय। 8थि खौराङाव दङ सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बालिपारा सारिदुवार हालामनि दङांबारि गामिनि टंकेश्वर बर'आ खारखुमानानै दं। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 2024 मायथाइनि 28 दिसेम्बरनिफ्रायनो गावनि बिसि आरो गथ'खौ गारनानै गुबुन सासे गथ' गोनांखा हिनजावखौ लानानै बहाबा खारनानै दंहैयो। टंकेश्वर बर'आ
दायो टंकेश्वर बर'नि आंगो बिसि रैसुमै बर'आ गावनि फिसायखौ नागिरगासिनो दं। बेनिखायनो सोरबाफोर सावगारियाव नुनाय टंकेश्वर बर'खौ बहाबा नुसनबायोब्ला 600038476778 नाम्बारनि गेजेरजों फोरमायहरनो खावलायदों आंगो बिसि रैसुमै बर'आ। गुथि खौराङाव दङ। केरेलानिफ्राय न'आव फैफिननाय समाव प्रणब बर'आ गोमानानै दं। बरपेटा जिल्ला बामनदि बागसरानि बिफा धर्मेश्वर बर' आरो बिमा मनमति बर'नि फिसाज्ला प्रणब बर'आ थांनाय 10 जानुवारियाव गावनि बिसि आरो सानै लोगोफोरजों जयै सेंगानुर केरेलानिफ्राय डिब्रुगड़ विवेक SF एक्सप्रेस 22503 ट्रेनजों न' फारसे फैफिनबाय थानाय समाव कयम्बाटर स्टेशनाव गोमानानै थादों। बेनिखायनो प्रणब बर'खौ सोरबाफोर नुसनबायोब्ला 6000890035 आरो गुबुन मोनसेबाव 9101449650 मबाइल नाम्बारनि गेजेरजों कल खालामना खौरां हरनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। 10थि खौराङाव दङ। दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्माखौ फैगौ मार्च दाननि 13, 14, 15 आरो 16 सानब्रैनि हाबाफारिजों क'क्राझार जिल्लानि दतमा बड'फा फोथाराव खुंफुंनो थि खालामदों। जथुम्माजों लोब्बा लाखिनानै जानो गोनां दिन्थिफुंसालि आरो हाथायाव जायफोर बिथांमोना जायखिजाया दिन्थिफुंनायजों लोगोसे गला होनो गोसो जानाय सुबुंफोरखौ थाबैनो बानजाय आफादनि मावखुलियाव फैनानै नङाब्ला 9101322655 आरो गुबुन मोनसेबाव 8136048212 मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो थाखाय खावलायहरदों। दिन्थिफुंसालि दालाय आफादा मख'जाथावदि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्माजोंनो लोगोसेयै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 56थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंगोन। 11थि खौराङाव दङ। भारत हादरनि 26 जानुवारि सुबुंखान्थि सानजों लोब्बा लाखिनानै बाइकजों हानजा सुरनाय हाबाफारि बानजायदों। क'क्राझार जिल्ला पुलिस बिफाना 76थि सुबुंखान्थि सानजों लोब्बा लाखिनानै लानाय बे बाइक हानजा सुरनाय हाबाफारिया क'क्राझार पुलिस थानानिफ्राय जागायजेननानै थिथागुरि जानानै हाब्रुबारि गोदान फ्लाइअभार आरो सरायखेला 7 APBN निफ्राय फिन गिदिंफिननानै क'क्राझार सोहोरजों हाबबोनानै क'क्राझार पुलिस थानायाव जोबथा फैगोन। हाबाफारियाव क'क्राझारनि DSP देबजित महन्तआबो बाहागो लादों।